Đây लोगोफोर आं दिनैहाय बे जि जाब्रां साननि माबाखौ नायनो फैदों एसे गोबाव सम जाबाय बिथां माने सारखौ जोंनि मस्ट सिनियर ना जोंनि बहुत सिनियर आरो बियो जोंखौ बहुत खोथा फोरोंलांदों बिथांमोननि दैदेननायावनो बिथांमोननि लिड खालामनायावनो जोङो NDFB आवहाय गोबां माने बोलो मोनदों बिथांमोना ओरैबायदि फोरोंदों जोंखौ माने सारमोनखौ जों माबायदि मा रावजों फोरमायगोन माने खोथा गैयिफोरबायदि दा जोङो लास्टआव फैयै मोनसे एकर्डनि बेलायावहाय कयेकजन लिडारनि थाखाय जों बिसोर सारमोनखौ जोङो सनमान होनो हायिफोरबायदि जानानै दङ दिनैहाय जों बे हाग्रा गेजेरावब्लाबो जेसेबां लिडारफोर दङ अननानै फैयोब्ला मोजां जागोन आरो थ' लोगोफोर जों नायनोसै एसे दा बे सारनि हाखरा दङ चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल थानानि अन्थाइबारि गामियावहाय दङ थ' लोगोफोर सारमोनाबो गासैबो बावहाय आं फैजानोखौ लुबैदों बावहाय सोरबा सासेल' नङा जोंनि मस्ट सिनियर सारमोनबो दङ बे सारमोना जुदि फैयोब्ला आं नायफैयोब्ला बिसोर बिथांनि सारनि जिथु गोथैस' हाखर बेखौ नायफैयोबा आं जोबोद गोजोन मोनगोन आरो आंल' नङा समस्त बर' रायजो राजायानो गोजोन मोनगोन आरोखि मुंख्लं दि जाब्रांनि सुंद' जारिमिन थै आरो मोदै दिव्यजित दैमारि नखरनि आरो लोगोफोरनि थाखाय अननायजों भाइटि गाबज्रियोमोन दिव्यजित दैमारिया 1964 मायथाइनि 12 एप्रिल दानाव उदालगुरि जिल्लानि 2 नं साबखाथि